खुरा खुरा दे स्रायनो मोनसे खोथा लायदो स्रायनो एसे मिनिलायलायदोनि ना मा बुङो खुरा हे नंगौ नामा खुरा र' बिदिब्ला खोनासं आगोलनि बाथ्रा सासे मानसिया गावनि नखरजों लोगोसे हाग्रा गेजेराव थायोमोन बेयो आरो बिनि नखरा माब्लाबो आयना नुफेराखैमोन सानसे मानसिया हाग्रा गेजेराव थाबायग्लांबाय थानाय समावनो गंसे आयना मोननायसै आयनायाव बियो गावनि महरखौ नुनानै बेखौ बिफा सानफ्लांबाय दाना बेजोंनो दसे सम रायज्लायनानै बे आयनाखौ लानानै फैनायसै आयनाखौ न'आव एरसे खोमाना दोननानै सिरि सिरि बेजोंनो सम सम बियो रायज्लाय गोमाबाय थाग्रा जाबाय लासैनो बिसिया बिनि सायाव सन्देह खालामनो हमबाय सानसे फिसाया न'आव गैयै समाव बिसिया आयनाखौ सिरि सिरि दिहुन खोमानानै नायबाय आयनायाव गावनि महरखौ नुनानै बे बागदावखांबाय आरो सिरि सिरि बुंखांबाय साहारलाया बे हिन्जावजोंसो रायज्लायखोमाबाय थायो र' साहारलाखौ नायगोन आं बिदि बुंनानै बिसिया आयनाखौ लानानै बिखुनजोनि सेराव थांबाय बिखुनजोनो गासैबो बाथ्राखौ फोरमायखांनायनि उनाव बेयो आयनाखौ बिखुनजोनो दिन्थिबाय आयनाखौ बिखुनजोआ नायनानै रंजाखांनानै बुंबाय बे बिहामजो बांद्राय जेबो सिंगा सिनांगौ गैया हिन्जावा जोबोर बुरै थाबनो थैगोन बे